Ang Ninoy, बै बुरा जालांनाय फेमिलिनि सासे बिहामजो सासे आइजोनि गाबगुलायनाय स्पिचनि गेजेरजों खावलायनाय माखासे भिडिअफोरखौ नुनानै आंबो थानो हायाखिसै। बेनिखायनो आंबो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै आंनि चेनेलनि थ्रुयै लाबोफिननाय जाहैबाय। थ' नोंथांमोनहा नायलांब्ला मिथिनो मोनगोन बे आइजोआ मानि थाखाय खावलायदों आरो सोरनि थाखाय बुंदों बेफोर गासैखौबो नोंथांमोनहा नुलांनो मोनगोन। बिथांनि स्पिचनि गेजेरजों सासे जायफ्रा खोनासंग्रा बिथांमोनाबो मोदै रुखु रुखु गाबनायखौ जोङो नुनो मोनदों। लोगोफोर, मानगोनां एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ बिथाङा गनायखौ हास्थायदों आरो गनायजों लोगोसे बिथाङा जेब्ला उदां अख्राङाव फैगोन अब्ला साफ्रोमबो रायजो राजाखौ सापर्ट खालामजानायखौ बिथांजोआ हास्थायदों। बेनिखायनो फै जोङो बिथांनि माखासे स्पिचनि गेजेरजों जोङो मिथिनानै लानि आरो जोङो बेसेबां हायो जों बिथांनि बुंनाय बायदि नाजागोन होननानै आंबो बे भिडिअखौ शेयार खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय। थ' लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोनहा बिथांनि स्पिचखौ खोनासंलांदो। अन्थाव बाथाव जिब' बिमा बिबाजैनि सोमोन्दोआव गोलैनाय बर' बिमा बर' आइजोफोरा दिनै रान्दि जानांदों। मानि थाखाय जानांदोंमोन? दिनै जोहोलाव एनडिबिफ्रा बर' हारिनि नामैनो बर' रायजोनि मोनथायखौ नागिरनायनि थाखायनो जिउ बाउसोमलांदोंमोन आरो नैबे दिनै गोजोन सुखिनि गेजेरजोंबाबो दिनै ओरैबायदि दुखुनांथाव जे बिथां रन्जन दैमारि डिआर नाब्लासारा दैदेननाय दिनै एनडिबि मुङा दिनै सुक्ति सान्ति खालामनायनि उनावबो बिथाङा जोबथेसालियाव थाहैनो गोनां जादों आरो दिनै मोननो गोनां दिनै सोरखारा दिनै खोथाजों बुंदों रेबें रेबें बिथांमोनहा फोरमायदों दिनै अफिसाव सोरखारनाव सोंथि सोंहैदों लिरबिदांआव मा लिरदों चेक खालामहैदों। दिनै नायनायाव बिथांमोनहा मिथिबोदों जोंनि मानिनां मानगोनां बिटिआरनि सोरखारा मोनबो मावफुङैनि खबरखौ मोननानै बिखा गावदों। दिनै मानो गोदै रावजों बुंनानै मानो थगायलांनाय स्टेपाव फैखो? गैला टाइमा मावफुंलाङो, बबे समाव मावफुंलांबावगोन? आरो जोबोद दुखुनांथाव जाय समाव दिनै एनडिबि जोहोलावफ्रा बर' हारिखौ दिनै बारसोमनानै जिउ दान प्राण होनानै बिथांमोनहा हारिखौ बासायफैदोंमोन। दिनै बिथांमोना दैमा दैसा अरनबारि बारसोमनानै दिनै बिनि हारिखौ रक्षा खालामफैनायनि उनावनो दिनै बिथांमोनहा अरनबारियाव थाग्रा जायगायाव सं दाननानै मेगन गोसा सुथुरफोरनि आखाइयाव गोजौजों गाहायजों बम गावग्लोबनानै रोदाव रोदाव बर' जोहोलाव एनडिबिफ्रा जिउ गारनांदों। बेखौ मानो नुसनाखै? बेखौ मानो अनसायाखै? खोथाजों बुंदों मानो बावगारलांदों? मानो मावफुंनो हाया? मावफुंथारनांगोन आरो मावफुंगोन बहा? बे सानब्रै सानबा बे सानथामसोनि गेजेराव मास मोनथामनि गेजेराव बिथाङा मावफुंबावगोन। दिनै खोनानानै बिखा गावदों। आइ आफा रायजो राजा नोंथांमोन बर' हारि मानगोनां आइ आफा फंबाय बिनानावफोर आं दिनै बावबो सफैनानै गोबां बिखा गावदों। दिनै जायनो सुक्ति खालामदों बिथाङा दिनै जेराव थानो गोनां जादों आरो मानो थानांदों? हारिनि थाखाय नांनायाव बर' हारिनि आलादा रायजो दानायनि थांखिनि गेजेरजों नांनायाव बिथाङा गोजोन सुखिनि गेजेरजोंबाबो दिनै थाहैनांदों। नाथाय जों साफ्रोमबो हारिनि थाखाय नांसोमनानै दिनै सुक्ति खालामदों, दिनै जेराव थानांदों। इसोरा दं सैथो, जै थगायदों दिनै होनो होननानै मिथाइ लांनो नागिरदों बिथाङा बिटिआर सोरखारा। दिनै सैथोनि गेजेरजों सैथोनि फोरमानथिजों जोंनि मानगोनां रन्जन दैमारि सारा दिनै गावनि एकटा सेपारेट दाय गैया बिनि फोरमाना फैदों आरो बिथाङा थाबैनो सैथोनि गेजेराव नुजाफैगोन आं बेखौ आसा खालामो। आरो नै दिनैहाय जे
इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपि मुंखौ जे बिथांमोनहा गायसनदों दादों आं बेखौ दिनै मार्टिन फेमिलिनि जानानै खौथि खौथि साबायखर होयो। दिनै बिथांमोनहा इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिखौ दायामोनब्ला दिनै बै बिब' रान्दिफोरनि बोहैबाय थानाय मेगननि मोदैखौ खुगानो सोर ओंखारगौमोन। दिनै जिउ दान बावलांनाय बै जोहोलावफोरनि न'खरनि दिनै फिसा थालांनायफोरखौ सोर नायबावगौमोन। ओरैबायदि बिखा गावथाव। बेनिखायनो आं साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आखाइ खबजोबनानै गुरै रावजों खावलायहरो जाहाथे गोदै रावजों मिथाइ जाला सैथोजों आगान होनानै सैथोनि लामाजों फैनानै थार आरो राजा लामायाव आगान होनानै रन्जन दैमारि सारखौ अनसायनो आं खावलायो। आरो बेखौनो आं आसा खालामबावो जे जोंनि नैबे दा दाजानाय इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिफोरा जेरै दिनै बर' हारिखौ रन्जन दैमारि दैदेननाय दिनै एनडिपिफोरा बासायनानै आलादा रायजो दानायनि थांखिजों दिनै सुक्तिखौ खालामदोंमोन बेबायदिनो बिथांमोननि दानायनि बे इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिआ सानसे आरो हारिनि थाखाय हारिनि सिनस्रि हारिनि गेरेमसा बिफां महरै जोंनानै थाबाय थागोन होननानै आं आसा खालामो। आरो दिनै इसोर आरो साफ्रोमबो दिनै हारिनि थाखाय जिउ बावलांनाय बै जोहोलावफोरनाव आं प्रार्थना खालामो आरो बिथांमोननि दिनै रुंसारि जानानै थांनाय लाइमोन अन्थाव बाथाव फिसाफोरनो साख्रि होगोननि मुं होनानै दिनै मावफुङैया बुहुद दुखुनांथाव जादों, बुहुद बिखा गावथाव जादों। आंहा दिनै रावखौबो दुसिनांगौ रावखौबो बखिनांगौ गैयामोन। नुनाय मानि गासैनि आंनि आफोनाजोंमोन दिनै बिखा गावफैनो गोनां जादों। बेनिखायनो आं साफ्रोमबो आइ आफा फंबाय बिनानावमोनखौ जुक्ति जानानै थार लामाजों आगान होनानै जेलानाखि रन्जन दैमारि सारा दिनै गावनि आंगो गामियाव दाय गैयैनि फोरमानथिजों दिनै थारैनो सफैयोब्ला अनसायनांगोन, गसंनांगोन, बिथांमोनखौ सापर्ट होनांगोन, गुबुन बिदा फंबायफोरखौ जिरायनो जायगा होनाय बायदि बिथांखौबो अनसायथारनांगोन। आं दिनै बै गुरा जालांनाय फेमिलिनि सासे बिहामजो महरै खावलायदों जे 1985आव जे मोनसे गामियाव जे पेटिसनियामोलाव दिनै एनडिपिफोरखौ दानानै दिनै हारिनि दिनै डिमान्ड खालामदोंमोन। बे समावहाय गोबां दिनै अलखदाव गोलैदोंमोन मोनसे गामिया आरो बे ओनसोलाव थानाय जि गामि क'क्राझारनि खोलाहा थानाय दिनै गामिया दाउखिबारि औवाबारि आरो आदाबारि होन्नागुरि बै ओनसोला दिनै क'क्राझार टाउनफोर बायदियाव हाबफैनो हायि जादोंमोन। गावजों गाव दिनै हारिजों सिनायथि गैयै बायदि जानो गोनां जादोंमोन। 1989आव मोनसे न'खरा फुरा खामग्लिनाय अरजों खामग्लिलांनांदोंमोन। साब्रै साबा न'नि फरिबाला जिउ दानहोलांनांदों हारिनि मुङाव। आरो अब्लाबो रन्जन दैमारि सारा फासययाखैमोन। खामग्लिबाय थानाय अराव बारसोमनानै बिथांमोनहा नांदोंमोन आरो फासययाखैया बिथाङा दिनै एनडिपि मुंखौ गायसननानै दोनहैदोंमोन गावनि आंगो गामियाव। बिथांनि गायसननाय नैबे एनडिपिआनो दिनै बिथां जोहोलावफ्रानो दिनै जिखिनि हाग्राबारियाव अरनबारियाव दिनै गोजौजों गाहायजों मेगन गोसाफोरजों सिलाय खामां बमजों गावलुं जानानै दिनै जोहोलावफ्रा थैबोनांदों। हारिनि बिमानि रावजों बर' बिमानि गारांजों बर' हारिनि मुङै जिउ गारदों। जाखिनि सफैदों बिथांमोनहाबो देहायाव मोजाङै सफैयाखै। सोरनिबा देहायाव फैदों सिनाय बारौनि आघात, सोरनिबा देहायाव फैदों हार्टनि प्रब्लेम। बैफोरबो दिनै आं दिनै मिथिफैनानै बुहुद बिखा गावफैदों आरो मार्टिस परिबारनि जानानै आं खावलायबावगोन इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिनि बिबानगिरिफोरखौ दिनै दफायाव थानाय मोनथायफोरखौ बिमा आरो बिब'नि समान रान्दिफोरनो मोनथायफोरखौ मोनफुंनो थालांनाय दिनै जोहोलाव एनडिपिफोरनि फिसाफोरनि मोनथायखौ मोनफुंनो आं खावलायो। मानो होननानै बुङोब्ला बयबो मिथिगौ आइ आफा रायजो राजा बर' हारि मानगोनां नोंथांमोनहाबो बै समाव जे बर' आइजोफोरा दिनै जोहोलाव एनडिपिफोरखौ मानो दोनखुमादोंमोन आरो मानि थाखाय गावसोरखौ जिनाहारियाव खोलैनांदों
मानो गोरलै गोरलै थफिनाय बिबारफोरा जिउ दान होलांदों बेनि मोनथायखौ मिथिदोंना बिथांमोनहा बर' आइजोफ्रा इन्दि जोहोलावफोरनि सायाव बिसास दंमोन बिनिखायनो बिथांमोनखौ हुखुमानानै गावसोरखौ बारसोमनानै होदोंमोन जिनाहारि खालामजादों खास्रि बिस्रि सेथा सोरबाया बलिदान होदों मानो होदों जोहोलावफ्रा हारिनि थाखाय बर' बिदा फंबायफ्रा हारिनि थाखाय सानसे बर' हारिनि थांखिखौ जाफुंहोगोन बिथांमोननि जि थांखिजों दिनै हाग्रा बंग्रा थादों बिथांमोना सानसे मावफुंगोन बर' हारिखौ सानसे गेरेमसा हारि खालामफैगोन नांगौबा जोंनो जिखि जादोला नांगौबा जोंखौनो हयथा खालामलांदोला बेबायदि खारिजों बिथांमोनहा दिनै जिनाहारि खालामलांजानो गोनां जादों आरो बादफुनाय बिबारफ्रा जिउ गारनो गोनां जादों बिथांमोनहानो दिनै गावसोरखौ खैफोदाव गोलैनानै हारिनि बिदा फंबायफोरखौ जोहोलाव इन्दिबिफोरखौ हुखुमानो हादोंब्ला बर' रायजो राजा आइ आफामोन आं नोंथांमोनखौबो खावलायो सैथोनि लामाजों फैनानै जौखि जानानै इन्दिबि जोहोलावफोरखौ अनसायनो आरो मानगोनां रन्जन दैमारिसाखौ अनसायनो आं ओरै रावजों खावलायहरबाय गोजोन्थों